आगष्टनि 4 तारिखआवनो मानसिया गोमादों। माने गोमादों माने फुङाव इदिनो अबाफोर इसे बिदामोनहानि न'आव हासार होनो होननानै थांदोंमोन बियो। ओमफ्राय बिदिनो हासार होनो होननानै थांदों फुङावनो। ओमफ्राय आं होनदों आरो ओंखाम ओंख्रि जानानैसो आं हासार होनो दालाय ओमफ्राय बियो होनदों नांथ'ला दे आं इयावनो जाहैगोन होननानै बुंदों आरो बियो। आं आदामोनहानावनो थांगोन होनदों आरो ओमफ्राय थांबाय आरो इयो फुंनि 8टासोआवनो ओंखारलांदों मानसिया। ओमफ्राय ओंखारलांबाथाय आङो बिदामोनखो बिबाजैमोनखो फन हरबाथाय माने खबर गैया होनदों आरो बिसोरो मिथिया फैयाखै बिदि बुंदों आरो। जोंनाव फैयाखै होनदों आरो ओमफ्राय आङो नोंसानावथ' थांनो होननानै थांदोंमोन इयो हासार होनो होननानै मानसियाथ' थांगोन होननानै थांदों। ओमफ्राय बिसोरो मिथिया फैयाखैल' होनदों आरो ओमफ्राय फैयाखै माने इयो इनिफ्रायनो फनबो गैखाया। ओमफ्राय फन गैया माने फनसेबो फनखौनो हरखायाखै आरो इयो। नों बिनिफ्राय सन्देहफोर दं नामा नोंनि हौवानि सायाव? सन्देहआथ' सिगां आगोल फार्स्ट फैबा इयो कर्नाटकनिफ्राय फैजेनबा इयो जुननि 10 तारिखआव फैदों इयो। जुननि 10 तारिखआव फैबा बिदिनो न'आव बाहाय बांला कायजा जादों आरो सानैजों। होमबा कायजा जाबा माने इ सिख्लाया जायजों सन्देह खालायदों इ सिख्लाया माने फन हरदोंमोन आरो। फन हरबाथाय आङो रिसिभ खालायनो मोनदों। ओमफ्राय रिसिभ खालायनो मोनबाथाय बिदिनो बायदिसिना रायलायदों। ओमफ्राय इ हिनजावखौबो आङो बुंहरखादों हाबा जाखानायखा। हाबा जाखानाय मानसिजोंलाय नोंलाय मा रिलेसन लाबाय थादों नोंनो मानो फन हरबाय थादों नोंनो होननानै जोंहा फेमिलि दंखायो होननानै बुंदों आरो आङो। ओमफ्राय बुंबाथाय माने इ हिनजावा फोथाया आरो। ओमफ्राय आंजों नांलाय हरबाय थायो बिदिनो खननै खनथामसो नांलायनो मोनदों आरो जों सानैजों। नांलायनो मोनबाथाय ओमफ्राय जोंहा हौवाया बुङो हि मानो फन रिसिभ खालायबाय थानांगौ नोङो होननानै बिदिनो सानैजों बाहाय जादों आरो नांलायनाय जादों आरो। ओमफ्राय बिदिनो नांलायनाय जाबाथाय समबारमोन आरो ओमफ्राय 12 तारिख आरो जुननि 12 तारिख समबार दिना ओंखारलांदों आरो बिदि कायजा जानानै आंजों। ओमफ्राय कायजा जाबाथाय बिदिनो आरो गेजेर ससेयाव फैदों इयो। गेजेर ससेयाव फैनानै बिदिनो ओमफ्राय नांलायाखै जेबोबो जायाखै जों सानैजों। एसे कायजा सायजाबो जायाखै। ओमफ्राय बिदिनो खामानि मावनो होननानै थांदों। ओमफ्राय थांनानै ओमफ्राय आरो गेजेर ससेयाव फैनानै दाखालिबावैसो आगष्टनि 4 तारिखआव ओंखारलांनायानो आरो ओमफ्राय फैखायासै बेनिफ्राय। ओमफ्राय फनबो गैया खबरबो गैया आरो दा। दा बेनिफ्राय नोंसोरनि सन्देहआव जेनेबा बै जायबायदि हिनजाव बे बर'ना मा जाथि? बर' नङा हारसा। गुबुन जाथि। माने दा बेखौ लांदों होननानै सन्देह आरोना ओमफ्राय बेनि फटकफोर दं नामा? दोङो। बे हिनजावनि फटक दं? हिनजावनि फटकबो दङ। दा बै हिनजावनो फन हरबावनांगोन नंला? फन नाङा इनकामिं कल गैया खोमा। नाम्बार माबायालाय दोङो नाम्बारालाय दोङो। ओमफ्राय फन नाङा। नों दा बेनिफ्राय जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम मा खावलायहरनो सानो? मानोना जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थायो बिथांमोननिसिम मा खावलायहरनो सानो? आं बिदिनो सानो आरो जाहाथे मानसिखौ अबाफोर नुबाय बायोबा हमनानै दोनथों बा लाखिनानै दोनथों ओमफ्राय जोंनो न'खरनि मानसिफोरनो फोरमायहरथों बेखौनो लुबैयो आरो आङो। जाहाथे कम्पानिफोराव थाबाबो बा लामाफोराव नुबाय बायबा खबर हरजानो लुबैदों आरो जोंनि कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ नालाय बेयाव दा हरजानो लुबैदों आरो सोरबाफोर नुबाय बायोबा। नों दा बेनिफ्राय थानायाव एजाहारफोर होबायमोन नामा? हा? थानायाव एजाहारफोर होबायमोन नामा? होआखै। दा नों जेनेबा नोंनि हौवानि सायाव दा मा बुंहरनो सानो? आं बिदिनो फैजानो लुबैयो आरो आंनि हौवानिसिमबो आङो रिकुवेस्ट खालायो आरो जाहाथे न'आव फैथों ओमफ्राय जोंखौ माने फैयाबाबो माने खनसेसो फन हरनानै खबर लाहरथों बिदि नङा आरो आङो। खबर लाहरथों खबर लाजानो लुबैदों आरो जोङो न'खरनि मानसिफोरा गासैबो मोजां गाज्रिनो जाहाथे अबाव दङ गावसो फोरमायहरथों फन हरनानै। बेनिफ्राय नोंसोरनि दा माबाया जायगाया एड्रेसा फुरा? एड्रेसा जोंना तामुलपुर जिल्ला ओमफ्राय सेसापानि बरबेरा गामि। हौवानि नामा मामोन जाय गोमानाय? पस्ट अफिसाबो माबायानो सेसापानि।
गोमानाय हौवानि नामा मामोन नोंनि हौवानि नामा? जोंहा हौवानि नामा सोमखोर। सोमखोर मा लिरो? बर'। नोंनिया? आंना संगिता। बेनिफ्राय आरो नों दा माबाफोर बुंबावगोन सानो नामा? बुंनायाथ' इखौनो आङो फैजानो लुगैयो आरो जोंहा हौवाखौ न'आव। आंबो आरो मालायनि न'फोरावसो जानानै दोनबाय दोङो नालाय। आं मालाय सानबेसे बेलेगनि न'आव थानानै जानो। बेनिफ्राय आरो सोरबा माबा मोनसे बुंबावनो सानो नोंसिनि बेवाइया? हेल'। आदा नोंसिनि फंबायनि सायाव नों दा मा खावलायो? आङो माने जाहाथे बेखौ मोनोबाथ' दा नांगौमोन आंनो बेखौ। अबाव दङ अबाव मायो बेफोर खबर बाथ्रा गैया मा गैया अबाव गोदाव सोराव थालाबायबाय थादों बियो बे मानसिखौ मोनबा जों सोरबाफोर खोन्थाहरबा लायनो थांगौमोन। मानसिखौ न'आव लाबोगौमोन जोङो। बिदि आरो। दा फंबायखौ नों मा बुंहरो? हा? बे भिडिअ'नि गेजेरजों नों दा फंबायखौ मा खावलायहरनो सानो? आंथ' फंबायखौ खावलायहरनाया माने बियो जेरावखि थाया मानो बे न'खरनि फारसे फैफिननांगौ आरो आंनि मथेबा। बिदि बिनि निजिनि बिसि दङ बिसि सासेखौ बिदि गोदाव सोराव खालामनाया मोजां जायाखै। जाहाथे सोरबाफोर हमनानै दोनोब्ला नोंसोर दाबो लायनो थाखाय राजि जानानै दं आरो ना? औ। आंबो बे खिन्थिखौनो खावलायहरो जोंनि बर' समाजनि गासैनिसिमबो बिथांखौ सोमखोर बर'खौ हमनानै मोनोब्ला बा नुसनबायोब्ला न'खर फारसे फोरमायहरगोनखौ मिजिंथिनाय थाबाय आरो ना। रोखानाय नामा?